नायकगाव दखरा एबसुनि 22थि बोसोरसालिया जथुमा आरो नायकगाव गुदि बर' थुनलाइ आफादनि 32थि बोसोरारि जथुमाखौ जथायै खुंफुंदों। 2 आरो 3 डिसेम्बर साननैनि हाबाफारिजों नायगाव दखरा एबसुनि बेन्दोंआव थानाय नायकगाव जनप्रिय गोजौ फरायसालिनि गेवलां गेलेग्रा फोथाराव खुंजानाय नायकगाव दखरा एबसुनि 22थि बोसोरसालिया जथुमा आरो नायकगाव गुदि बर' थुनलाइ आफादनि 32थि बोसोरारि जथुमाया दिनै थुंगेबाय। थांनाय 2 डिसेम्बर खालि गथ'साफोरखौ लानानै माखासे थुनलाइयारि आयदा, गेलेमु बायदि बायदि आयदाफोरखौ मावफुंनायजों लोगोसे ओनसोलनि जेंना जेंसिफोरखौ लानानै मोनसे थान्दै जथुमाबो जथुमनाय जायो। हाबाफारि बायदियै दिनै नैथि सानाव फुंबिलियाव आफादनि फिरफिला बिरहोनाय मुंख्लंफोरनि मुङै बिबार बावनाय हाबाफारि जोबनायनि उनाव मोनसे गेवलां मेलबो खुंफुङो। जेराव एबसुनि गाहाय नेहाथारि खनीन्द्र बसुमतारिया गाहाय आलासि महरै बाहागो लायो। लोगोसेनो सायख'जानाय आलासि महरै क'क्राझार जिल्ला बर' थुनलाइ आफादनि लोगो आफादगिरि दिनेश बरगयारी आरो बर' सावथुननि महरगिरि समाज फोसाबगिरि फैलाजे बरगयारीमोनजों लोगोसे गुबुन गुबुन थाखोनि मेलेमजिबि सानसुमैफोराबो बाहागो लायो। हाबाफारियाव एबसुनि गाहाय नेहाथारि खनीन्द्र बसुमतारी आरो दखरा आफादनि आफादगिरि बिशिष्ट बसुमतारी मोनहा मा बुंदों फै बे समाव आबुङै मिथिनानै लानि। नायगाव दखरा दुलाराय फरायसा आफादनि खुंगा 22थि बोसोरसालि जथुमा लोगोसेयै नायगाव गुदि बर' थुनलाइ आफादनि 32थि बोसोरसालिया जथुमा जथाय बिथांमोना मैयानिफ्राय बे जथुमाखौ खुंनो आरो दिनै बिथांमोना गेवलां मेल हाबाफारि दङमोन। बे गेवलां मेलाव आंबो दिनै दुलाराय फरायसा आफादनिफ्राय बाहागो लाफैदों। बाहागो लाफैनानै आं गोजोननाय मोनदों। बेवहाय जथेस्थ' जिखिनि गामिफोर दं गासै दखरानि सिङाव 14था बर' गामिफोर दङ। बेवहाय 14था मोनसे फिसा दखराब्लाबो मोनसे इउनिटि आरो मोनसे अनलायलायनायनि गेजेरजों दखरा आफादनि जे जथुमा बेखौ मेहेरगोनाङै रायजो राजाफ्रा खुंफुंनानै होबाय। बेनि थाखाय आं रायजो राजानिसिम रोजा रोजा साबायखर बावदों आरो बे जायगानि जौगानायनि थाखाय आरो बे जायगानि रैखाथिनि थाखाय आरो बे जायगानि सोलोंथाइ आरो रांखान्थि जौगानायनि थाखाय बे जायगानि रायजो राजाफ्रा जथेस्थ' गोसो गुदुं। बिथांमोनहा बेखायनो दुलाराय फरायसा आफादनि सायाव मोनसे फोथायनाय आरो मिजिंखौ लानानै दिनै फैबाय थानाय माखासे उन्दैसा स्टुडेन्टसफोर बै स्टुडेन्टसफोरनि गोजौ सोलोंथाइ लानायनि बाथ्रा, बिथांमोननि गुन गोनां सोलोंथाइ, आदब गोनां सोलोंथाइ आरो बिथांमोननि मरेल माखासे बिल्डिंनि बाथ्रा आरो गेलेनाय बिथिंनि जेनाखि स्पर्ट्समेन डेभेलपमेन्टनि बाथ्रा, नैबे बाथ्राफोरखौ बे जथुम्मानि गेजेरजों जोङो रायजो राजा दुलाराय फरायसा आफाद गुवार आरो गेबेङै जोङो सावरायलायदों। दुलाराय फरायसा आफादा दिनै जि जोंनि थाखानाय थांखि बे थांखिफोरखौ बे ओनसोलनि रायजो राजाफोरनोबो जोङो खाथियावनो फैनानै जोङो मिथिहोदों जे फैबाय थानाय समाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ बर' हारिखौ गेरेमसा हारि गायसननांगौनि थाखाय जे सिमां नुदों, जे थांखि रनसायदों, बे थांखिसिम मोनहैनांगौनि थाखाय जे जोंनि फारफ्रोमबो बिथिङै फारफ्रोमबो जायगानि मानसिफोरा जेरावबो जायगानि मानसिफोरा जिहेतु जौगानांगोन, बेखायनो नैबे नायगाव ओनसोलखौबो जोङो बोरै लुखांनो हायो, बोरै जोङो दाफामनो हायो, बे बाथ्राफोरखौ लानानै नोजोर होनानै जोङो बाथ्राफोरखौ जोङो दिनै सावरायदों। आरो बे नायगाव ओनसोला ओरैबायदि मोनसे समायना जायगा, मिथिंगायारि मोनसे सम्पद आरो मिथिंगायारि मोनसे समायनाजों बियो बुंफबनाय। बेवहाय गोबां स्कप आरो गोबां मोनसे पटेनसियेलिटि दङ। बेवहाय टुरिज्म मोनसे बिथिङै दावबायारि मोनसे दावबायफैनायनि मोनसे सुजुग आरो सुबिदाफोरा बेवहाय दङ। आरो बे जायगानि हाफोरा गोबां फार्टाइल आरो बे जायगाया क'क्राझार नोगोरनिफ्राय बा क'क्राझाराव थानाय मेडिकेल कलेज, इउनिभारसिटि, CIT बा क'क्राझार गभ कलेज बा बेवहाय BB इन्जिनियारिं कलेज बा मिउजिक एन्ड फाइन कलेज बा ल' कलेज बा गुबुन गुबुन आरो खाथियाव ITI दङ बा NTPC दङ। जौगानायनि मोनसे स्कपा दङ। दा बेखायनो फैबाय थानाय समाव नैबे ओनसोलखौ लुखांनांगौ जायोबा नैबे लाइमोनफोरखौ मोनसे गोसो गुदुं मोनसे मटिभेसन होनायनि गेजेरजों लाइमोनफोरखौ जों जुदि लांबाय थानो हायोबा जथेस्थ' जौगागोन। आरो आबाद बिथिङै बा जिखिनि मोनसे जौगानांगौनि बाथ्रा बेबो जथेस्थ' स्कप दङ। आरो बेवहाय मोननैसो हानि जेंना दङ। जे जोंनि मोनबासो गामिया FRC मोनसे दङ।
बे एफआरसिनि गेजेरजों बिथांमोना क्लेम खालामदों एफआरएनि जेनाखि एन्टाइटेलमेन्ट मोननो थाखाय बेखौ जेन माने फरेस्ट डिपार्टमेन्ट बा बिटिसि गभर्नमेन्टआ बेखौ थाब मोनहैयो आङो गुरै खावलायदों। लोगोसे जे जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा गोरोबथा जाखांनायनि उनाव जिखिनि गोरोबथा मावफुंनायनि थाखाय जिखिनि जोङो खामानि मावबाय थादों जेरै माने 125 माने आमेन्डमेन्ट बिनि गेजेरजों जे जोंनि माने जेनाखि बिटिआर माने एक्ट बानायनाय लोगोसे जे साबजेक्ट माने इनक्लुजन बेखौ माने एक्ट बानायनाय लोगोसे माने जेनाखि जोंनि कार्बि आंलंनि हाजोआरि माने बर'फोरखौ एसटि खालामनाय बा गुबुन गुबुन डाइरेक्ट फान्डिंनि बाथ्रा बे बाथ्राफोरखौ लानानै जों जे खामानि मावबाय थादों जोङो बेखौ फोरमायदों। लोगोसे जे जोंनि इनक्लुजननि बाथ्रा कसारि काउन्सिलखौ फुल प्रेसार खालामनायनि बाथ्रा बा इनस्टिटिउसन जिखिनि जोंनिया प्रभिन्सियेलाइज खालामनांगौ 10 कलेजआ प्रभिन्सियेलाइज खालामजाबाय रिमेनिं माखासे कलेज दङ बेखौ सरकारखौ जोङो नारसिननायनि जे खामानि मावबाय थादों। माखासे गुबुन गुबुन फरायसालिमाफोर दङ बेखौ सरकारिकरन खालामनांगौनि थाखाय जों एबसुआ जि खामानि मावबाय थादों बे बाथ्राफोरखौ बे जथुम्मानि गेजेरजों जोङो रायजो राजाफोरनो जोङो मिथिहोनायनि खाबुखौ मोनदों आरो बे खाबुखौ होनायनि थाखाय नायगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरि बिथांमोननि सायाव रोजा रोजा साबायखर बावदों। गोजोन्थों। नायगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि 22थि बोसोरसालि जथुम्मा आरो नायगाव गुदि बर' थुनलाइ आफादनि 32थि बोसोरसालि जथुम्मा बे जथुम्माखौ जथायै जोङो नायगाव जनप्रिय गोजौ फरायसालिनि बे गेवलां गेलेग्रा फोथाराव साननैनि हाबाफारि लानानै मेहेरगोनाङै जोङो खुंफुंबाय। दा मैयानिफ्राय लानानै दिनै जोङो बेखेवनाय हाबाफारिनिफ्राय लानानै माखासे जोङो बेयाव फरायसाफोरनि थाखाय गेलेनाय बादायलायनाय लोगोसे थुनलाइ बादायलायनाय आरो जायगायावनो सावगारि बोनाय आरो जायगायावनो खन्थाइ आवरायनाय माखासे जों हाबाफारि लादों। बिनि उनाव भलिबलबो जों हाबाफारि लानाय जादों आरो दिनै फैयै फैयै फुंबिलि समाव जों आफादनि फिरफिलाखौ बिजिरनायनि उनाव जा दिनै जोबथा जि हाबाफारि गेवलां मेल बे हाबाफारिया जानानै थाङो। दिनै जोङो खोब खाफाल गोनां होननानै बुंनानै लानांगोन नायगाव दख'रा दुलाराय फरायसा आफादा हांख्रायनाय बायदि जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनि जे जोंहा गाहाय नेहाथारि बेखौ जों मोननो हादों गाहाय आलासि हिसाबै। लोगोसेयैनो बेयाव जों हांख्रायनानै बुंथिगिरि हिसाबै नुजाफैबावदों सावथुन महरगिरि मुंदांखा फैला जे बरगयारि सारखौ जों मोननो हादों। बिथांमोना जोंनि गेजेराव फैनानै गोबां जोंनि ओनसोलनि जौगानायनि सायाव सोलोंथाइ बिथिंनि सायाव समाजारि बिथिंनि सायाव गोबांथार बिबुंथि बेसेन गोसा बिबुंथि होलांबाय। बिथांमोनखौ आङो नायगाव दख'रा दुलाराय फरायसा आफादनि जानानै साबायखर जासिहरदों। जोंना बे थार्म मिटिं पिरियडमोन। दा मैयाहाय डेलिगेट सेसननि गेजेरजों गोजाम आफादा सिफायजानानै गोदान मावफुं लानाय जाबाय। दा आफादगिरि हिसाबै आं दंमोन, नाथाय आङो आफादगिरिखौ आङो एंगारनानै बोसोनगिरियाव आङो दा दङ। जों आफादगिरिखौ जों गोदान मोननो हादों आरो थाखानाय गाहाय नेहाथारि बेखौनो फिन आरो गोदान दोननानै मोनसे गोदान आफाद दाफुंनानै लानाय जादों। आरो बेजों लोगोसे जोङो थान्दै मेलाव माखासे जोंनि ओनसोलनि सोलोंथाइ बिथिं समाजारि बिथिं जे जौगानायनि थाखाय जोङो ओनसोलाव जे माखासे जेंनाफोर दङ बेखौ जोङो आबुरै बा मावलांनो थाखाय जोङो माखासे थांखिफोर लानाय जादों सोलोंथाइ बिथिं समाजारि बिथिंनि सायाव। आरो बिदिनो जोङो ओनसोलनि जेंनाफोरखौ लानानै जों खोब सिरियासलि गुदि बर' थुनलाइ आफाद आरो जोंनि नायगाव दख'रा दुलाराय फरायसा आफाद जुथायै जोङो मावलांनो होनाय साखाफारा।